Direct welcome to Karbi Along. Neniफ्राय Karbi Along गोलैबाय आरोना कल खालामबाथाय कल खालामनो हागोन किन्तु इयाव माने नेटआ सलिया दा टाइमा जा गुन्दुगुलाबा एसे आलादा रोखोमनि जाबाय किजान Karbi Along बे गुन्दुगुलनि थाखाय जाबाय आरोना दिहुननायावनो टाइम थांखायो ठीक है रिजल्टआव आएगा दा पुरा थांनो थाखाय रेडि लोगोफोर रुमनिफ्राय जों दा बर्तमान थांनिसै फार्स्ट इन्टारभिउखौ जों रुमनिफ्रायनो लाबाय त दिननिफ्राय बाय आरोना गाइस दा जि नांगौ बेसाद जों लाजोबखाबाय अलरेडि हात मुजाखौ लाबाय ओके गासिबो रेडि आरोना लोगोफोर रेडि ना ओके चलो जों थानाय हटेलनिफ्राय भिउखौ नोरै नुयो आरोना गाइस नायनो हागोन नोंथांमोना दा थांनिसै लोगोफोर पुरा सामानखौ लाजोबबाय साबिखौबो लाखाबाय ना लाबाय माबाबो थालांबाय आरो उपाय गैला मा खालाम दा दिहुननायावनो टाइम थांखायो लाखै नारना फै गारि दिहुननायावनो टाइम थाङो नैयाव गेटआ फिसाथार दे नार लाखै नार दे 1 2 3 ओके बस र' दे र' नाङा ना बस र' दे ओके जागोन दे तामान खस्थ' गारि ओंखारनायाव जेने तेने ओंखारग'नो हाबाय र' Oh my god ओके ठीक है दे रिजल्टआव आएगा ओके बाय स' गाइस जोंनिया टाइमा 1टासोआवनो ओंखारनांगौमोन आरोना एसे लेट जादों ओंखारनाया होमबाबो जेबो होनाखै बाय बांला लेटआथ' आरो जाखायो दा थांनिसै गारना थांसै गोसो गैयाबाबो उपाय गैला रेडि ना फाय आंनि पिसा खालाम जैसो बिश्वकर्मा पुरा रेडि दा थांगोलांसै लोगोफोर जोंनिया साइडथिंगालै ओके रेडि दा थांनो थाखाय पुरा रेडि थांनो थाखाय नङा माने ओंखारखाबाय आरोना माबाफोरसो थालांबाय नामा जिखुनु जाया मबाइल आरो मानि बेगआ थाबानो जाबाय टेनसन गैया बेलेग बुस्थुआ थालांबाबो मानि बेग आरो मबाइला थालाङाबानो जाबाय थ' नागालेण्डखौ बिदाय होनोसै दाथ' वेस्ट कार्बि आलंआवथ' गुन्दुगुल जादों इनिफ्राय जों दा जिथुबा लांहिङाव थांगोन ना ओमफ्राय बर'आ खोन्थाहरदो आरोना गाइस माने लांहिङाव माने नेटआ बन्द'नो गुन्दुगुलनि थाखाय नेटखौ बन्द' खालामदों माने न' सावला जादों ना नोंथाङाथ' निउसाव नुखादो जानांगौ दा इनि थाखायनो आरोना गाइस दा नायनोसै भिडिअ हेगारनो हागोन हाया जुदि आरो भिडिअखौ हेगारनो हायाबा जोङो न'आव थांनानै भिडिअखौ हेगारसिगोन आरोना गाइस उपाय गैया जि जाय जासिगोन दा थांनोसै बारा गोबाव थाजाया माथि गुन्दुगुला इथिंबो हावा नांना होबा जों इथिंबो थांनो हाया इथिंबो फैनो हाया जानानै थानो गोनां जागोन आरोना दा बिराद गारि मटर साइड लाना बारनांगोन दा जों ओके थ' लेट्स गो दा गाइस नै जोंनिया राइट साइडथिं गालै आरोना गाइस ट्राफिक पुलिस बेयावनो थायो नै पुलिसफ्रा सिगनाल होयो सिद्दा होलांखानोसै आरोना लोगोफोर बे दोंसे लामायानो मोनहैखागोन खाथ्रालै जागाया बिराद लेथ्रा आरो साब सिखुन गैथारा आरो बिराद फाल्थु मानसि दंथारो जाथारा खिन्थुनोबो बेनिखायनो थाब ओंखारबोबाय जोङो उपाय गैया नङाबा मा खालामबाय थानो आरो इयाव आरो जोङो कलकातानिबो प्लेनिं लाबाय थादो दा कलकातायाव माला थांनाय जायो नायनोसै लोगोफोर कलकाता प्लेनिं खालामबाय थादो नालाय दा न'आव थांनानै बा सानसेसो रेस्ट लानानै डाइरेक्ट कलकाता मारिनायाबो प्लेनिं दा न'आव थांग्रोनोसै लोगोफोर इनि उनाव डाइरेक्ट कलकाता माथा मारिदो र' डिमापुर बाय दिनैनिफ्राय उपाय गैया थानोथ' लुगैदोंमोन आरो खेबसेयाव बर'नि जिथुबा जोंनि बर'नि नेरसोन राजानि हिस्ट'रिया इखौथ' सिगांनो नायखांखाबाय बेनिखायनो आं एबार खेबसे माने हाबदियासै आरो ना नागालेण्डनि फ्लक टावार नायनो हागोन नै लोगोफोर मजा बानायना दोनदो
इमान लेथ्रा जागाया खिन्थु मेन हाइवेखौबो इमान साफा खालामना दोना दामान लेथ्रा खालामना दोनो गारिफोरखौबो इफोरावनो पार्किं खालामना दोनजोबदो ना नङाबा जाम जाथ्रामोन दा नै डाइरेक्ट वेलकाम टु कार्बि आलं नैनिफ्राय कार्बि आलं गोलैबाय आरो ना नै जों दा कार्बि आलं एन्ट्रि खालामफिनलायबाय गेटखौ नायनो हागोन नै बरियाना गेटआ कार्बि आलंनि भिलेज चेकिं मा बुंनो दा खामगोनसो ना माबा खामनाय नङा बायदि मोनदां फैनायखौ खामाखै दे टेनसन गैया एबार बिन्दा सोलोंबाय थानोसै लोगोफोर लेट्स गो लोगोफोर लेट्स गो उपाय गैया कार्बि आलंआव दा गुन्दुगुल जाबाय थादो दै जोङो जि कार्बि आलंआव दङ बे कार्बि आलंआव मोनसे नङा आरो वेस्ट कार्बि आलं मोनसे दंबावो बेयाव माने गुन्दुगुल जाबाय थादो दा नेटआ खिन्थु कार्बि आलंआवनो गैखायानो नेटखौनो बन्द खालामदोनो खिन्थु जोंनि मबाइलासो दा नेट मोनगोन ना मोना एरियायाव ब्र सासे खिथाहरदो दा जोङो जायनि आयुस्लानि न'आव हर थादोंमोन दा इसानि न'खिनियाव माने नेटखौनो बन्द खालामना दोनखादों थारमाने अट'मेटिक दा भिडिअबो हेगारनो मोनला रिल्सबो नायनो मोननाय नंला एसे दुखु मोनसिगोन दा गाइस नैयाव तिनिआलि जायो जों दा लेफ्ट साइडथिं गालिस थांनांगौ आरो ना लोगोफोर नै लेफ्ट साइडथिं बेयाव एसे तिनिआलि जायो आरो ना सुनि लामायाव दिनै आङो माब्रैदि गाब्र'फैखो जिउनि रंजानाय गोजोननाया बहाथो गोमाबोखो गोजोननाया बहाथो गोमाबोखो थुलानि जागा इखिनियानो सेस आरो अ माय गड मायाव दङलै आंलाय जोङो नै राइड मारि दा एसे मोनाबाय लोगोफोर दा मा खालामनो इयाव नेटानो नाङा खिन्थु फनखौ लारायनो हागोन केपागरि खिन्थु माने नेटखौ अफ खालामना दोनदो दा नोंथांमोनाथ' मिथिखादो कार्बि आलंआव एसे गुन्दुगुल जाबाय थादों होननानै दा जोङो मा खालामनायदो मा जानायदो र' आपेलखौ देखायना होलै पेकेटखौनो जोंनिया बान्डोलसे लाना फैखादो जोङो आपेल लामा लामा जालांनो होननानै ओइ नै नुबाय नै लोगोफोर आपेला जोंनिया नै मजा दा गाइस जोङो कल खालामबाथाय कल खालामनो हागोन खिन्थु इयाव माने नेटआ सलिया दा टाइमा जाबाय 4:40 5टायावनो हर जायो नै गैला आरो ना गाइस दिनै राइडआ माने बिराद हर जानांबाय मानसि गाबोन समनि आरो गुन्दुगुलाबा एसे आलादा रोखोमनि जाबाय खिजानो जों फैनोबो हानाय नङा खोमा इखौ साननानै जों माने थाब आग बारायबोदो आरो ना लोगोफोर नङाबा जों दिनै आरो हरसे थानो हायोमोन डिमापुराव खिन्थु हुइस कार्बि आलंआव माने एसे गुन्दुगुल जादों आरो ना गाइस इ गुन्दुगुलनि थाखायनो जों फैबाय दा नेटानो नाङा जोङो दिनै कार्बि आलंआव हर थागोन खिन्थु दा नेटानो नाङा दा कार्बि आलंनि जोंनिया नै ब्र'खा कल खालामदो थांगासिनो दङ होननानै दा दिगदार जासिगोन नामा नेटबो नाङा आरो गाइस माने बिराद प्रब्लेम भिडिअ सिडिअ हेगारनो हानाय नंला आरो ना गाइस एकदम गाज्रि दा मोनसै न'आव थांनासो इदि खालामनांसिगोन 6 दिन बा 7 दिन माने नेटआ अफ थाखासिगोन आरो गाइस जोंबो फायबाबो जत' पट' जायो जों फायबासो जत' पट' हेल' ब्र' ओइ जोङो नै मोनहैसिगोन नोंसिनिथिं दा नैखिनि जायगानि नामखौ बारा मोजां मिथिया आरो 50 किल'मिटारसो दंबावो जां औ बारबोबाय ओइ नेटानो नाङा दखनलै ब्र' माथो कार्बि आलंआव बे गुन्दुगुलनि थाखायनो जाबाय आरो ना दे होमबाथ' जों नोंसानाव थांबा भिडिअ सिडिअ हेगारनो हानाय नंला न' तामान पुलिस थाबायगासिनो दङ नै पुलिसानो पुलिस लामा लामा नुगासिनो दङ जोंखौबो लाखिलायदोंमोन पुलिसा जोंखौ बुंदों आरो ना इदि गुन्दुगुलाव फायनाङा होननानै जोंखौ माने बुगोन मागोन इदि गोदै खालामदों ओमफ्राय जोङो मोजां लारायना फायनायसै दा हुइस कार्बि आलंआव गुन्दुगुल जादों बुगोन मागोन होनना बुंदों ओमफ्राय जोङो जेने तेने माबा मोनसे बुंना खारबोबाय आरो ना होमबाबो दा पुलिसा खिथु होसोबोबाय थादों दालाय अबाव दङ
अ दे जों लाख थांबाय थादो दा माबा लांहि मोनबा कल खालामगोन आं अके दा मानखुन्दुगु लोगोफोर एकदम जेने तेने बासायबोबाय आपेल जानोसै गाब्र' फैखो जिउनि रंजानाय गोजोननाया